गोनां जायो हाजोखौ बारनानै थांनो हागोन होननानै आं फोथाया खुलुमबाय रायजोफोर बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन जोबोद दुखुनांथावनि खौरां मैयानि समावहाय क'क्राझार सहरजों नांजाबनाय फाथामारि गामिनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनावहाय फाव खालामग्रा बयजोंबो सिनायजानाय बिकास बसुमतारिया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय बिथांखौहाय सिलिगुरिनि मोनसे सानराइज हस्पिटालावहाय फाहामथाय होबाय थानाय जादोंमोन नाथाय बिथांखौहाय बै हस्पिटालाव फाहामथाय लानायनिफ्राय रैखा खालामनो हायाखिसै मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया दिनैहाय बिथाङा मैयानि फुंबिलि समावहाय हरखाब बे बुहुमखौ नागारनानै थांबाय रुंसारि जानानै थांबाय बिथांनि बे रुंसारि जानानै थांनायनि थाखाय जोंनि बर' हारिनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि आरो बर' रायजो राजानि थाखाय सुख'हायै खहा जानानै थाबाय स' रायजोफोर जोङो आसा खालामदोंमोन बिथाङा जुदि थांनानै थाबावनायमोनब्ला जोंनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बैसोरबायदि मानसिखौहाय फोरोंलांगौमोन दिन्थिलांबावगौमोन नाथाय अबथिरा बिथाङा बे बुहुमावहाय जिउ नागारनानै गुबुन मोनसे जायगायाव अराय समनि थाखाय थांबाय स' आसा खालामदों बिथांनि जिउआ बै जे सोरगो रायजो जे जायगाया बयनिबो थाखाय बानायनानै दोनजाखानाय बे जायगायावहाय जायगा मोनहैगोन होननानै रायजोफोर बिथांनि रुंसारि जानानै थांनाया बिथांनि थैनानै थांनाया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि थाखायल' नङा बिसानि थाखायल' नङा जोंनि सारा बर' हारिनि थाखायनो सुख'हायै खहा जानानै थाबाय आफा अखानि थाखाय थांनो हायाखिसै बिसिनि अनलायनायखौ रावबो अराय सम गोसोआव थाबाय थाया फिसा